समाज सिबियारि चन्दन बसुमतारिनि फिन बाख्नायथाव खामानि मोन 9 क्लाबफोरनो फिन जार्सि इजार आरो बल राननानै होबावदों बिथां चन्दन बसुमतारिया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गलादाङि जारागुरि प्राइमारिनि गासै मोन 9 क्लाबफोरनो जार्सि इजार आरो बल राननानै होनायजों लोगोसे दावागुरि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरि गेलेग्रा फोथाराव मोन 8 हानजानि फुटबल बादायलायनाय खुंनायखौबो नुनो मोननाय जादों। चन्दन बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जानगार खालामनानै गेलेनाय बिथिङाव जौगाहोनानै मोजां गेलेगिरि जाहोनो थांखिखौ नोजोर लाखिनानै बेफोरबायदिनो गुबुन गुबुन क्लाबफोरनो जार्सि बल आरो इजारफोरखौ राननानै होनाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों। सिगाङाव आङो दिनैनि बे बेलारे समाव बड'लेण्ड नायगिरि रादाब नायगिरि साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो हामबायनानै जासिग्रोयो। दिनैनि जे उद्देश्यआ जाहैबाय जे जोंनि नैबे दिनैहाय जों सफैनो हादों नैबे दावागुरि क्लाबावहाय जों सफैनो हादों आरो बे क्लाबनि जे दैदेनगिरिफोर बिबानगिरिफ्रा दिनै जोंखौ बेयाव मोजाङै आदोर खालामदों नाजावदों आलासि महरै आरो लोगोसे जोङो दिनैहाय बाव सफैनायनि प्रग्रामा जाहैबाय मोनफ्रोमबो क्लाबावहाय जों दिनैहाय जे बल आरो जार्सिखौ जों रानना होदों। दिनैनि गेजेराव जों 7टा क्लाबनो जों रानना होनाय जादों आरो बाखि जों बेबादिनो जेसेबां क्लाबाव जों होनांगौ दङ बेखौ होलांबावगोन। जोंनि जे प्रान्तिस्ट'बो बिथाङा दहाय बुंलांखाबाय जों टटेलै जोङो 32टा जों क्लाबाव होनाय जागोन आरो 32टा क्लाबाव जों होनायजों लोगोसे जेब्ला होखांजोबगोन अब्ला जों मोनसे जोंनि खासियाबारि ओनसोलाव आर'नाइ क्लाबाव जों मोनसे मोजां माने खेला होगोन आरो जोंनि उद्देश्यआ बे आरो मोनसे जोंनि 1 नाम्बार उद्देश्यआव जाहैबाय दाना जोङो मानो थाखाय होदों बेफोरखौ मानोना दानि बोथोरफ्रावहाय गोबां सेंग्राफोरा दिनै जायगा जायगा माने लोगो लालायनानै बेफोरबायदिनो निसा बुस्थुफोर बाहायो जाहाथे बे फेग्रा निसाफोरखौ बाहायनायनिफ्राय जाहाथे गोजान जायो बिथांमोना बिनि थाखाय उद्देश्य लाना जों दिनै बे बल आरो जार्सिखौ जों राननाय मेन उद्देश्यआ बेनो जाहाथे बिथांमोना मोजां गेलेनानै जाहाथे साफा प्लेयार जानानै जाहाथे डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेलाव जाहाथे गेलेनानै गाव गावनि लाइफखौ जाहाथे दाना लानो हायो बे बिसांथिखौ लानानै जों दिनै बे उद्देश्यखौ लानानै दिनै जों बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो लोगोसे दिनैहाय दिनैनि बे प्रग्रामाव जों बाहागो लाफादों जोंनिनो जुमदार समस्तिनि इउपिपिएलनि जोंनि दोलोनि जे दिनैहाय जेनेरेल सेक्रेटारि जोंनि बिथां बनजार बिथाङाबो दिनै लोगो लाफैदों बिथाङाबो दिनै बे प्रग्रामाव बाहागो लानानै दिनै बे प्रग्रामाव सापर्ट होनायजों बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों आरो लोगोसे जोंजों बेबादिनो गोबां दैदेनगिरिफोर बाहागो लाफैदों बिथांमोनखौ आङो जोबोरै मोजां मोनदों बिथांमोना दिनै बे प्रग्रामाव बाहागो लाफैनायनि थाखाय आरो आं बेखौनो बुंनो सानबावदों दिनैहाय आंनि गोसो सिंनिफ्राय जाहाथे बेबादि जोङो थुलुंगा होयोब्लासो जोङो मानसिफोरखौ जोङो बेबादि थुलुंगा होनायजों जोङो मोजाङाव लाबोनो हायो बे जों सेंग्राफोरनि लाइफफोरखौ आरो दिनै बयबो बिमा बिफाया बेफोरनो माने गाव गावनि फिसाखौ खांनानै दिनै मोनसे उद्देश्य थायो आंनि फिसाफ्रा जाहाथे मोजां जायो खोमा होननानै दा बेफोरखौ उद्देश्यखौ लानानै दिनै बिमा बिफाफ्रा खांनाय जायो फिसाफोरखौ दिनै बिमा बिफाया बयबो सानादि आंनि फिसाया जाहाथे फेग्रा एबा निसा बुस्थुखौ जानानै जाहाथे लाइफखौ नस्थ' खालामनो मालाबाबो साना बिमा बिफाया बिनिखायनो दिनै जोङो बिमा बिफानि जे हास्थायनायखौ जों दिनै मिथिनो मोननायजों लोगोसे दिनै जोङो बेफोरबादि खामानिखौ जों दिनै मावदों आरो नैबे बल आरो जार्सिखौ राननाय जादों बिथांमोना जाहाथे बे लोंग्रा फेग्रानिफ्राय जाहाथे गोजान जायो गाव गावनि लाइफखौ दानानै लानो हायो आरो बिमा बिफानि जे हास्थायनाय बेफोरबादि खामानिखौ जाहाथे बिथांमोना मावलांनो हायो बिमा बिफाखौ जाहाथे मोजां अननाय अनसुंथाइ होनो हायो बिमा बिफानि सायाव आं दिनै बे उद्देश्यखौ लानानै दिनै बे जों खामानिखौ मावगासिनो दं आरो आं बुंनो सानबावदों दिनै जों जे हाबाखौ मावदों दिनैहाय बे बल आरो जार्सिखौ जे राननाय हाबाफारिखौ जों मावगासिनो दं बेबादिनो जायगा जायगा सोरबा ससियेल वार्कारफोर जे मावनाय दिनै बे बल गेलेनायजों होन एबा बुहुत खेला दुलाफ्राव जे सापर्ट होग्रा ससियेल वार्कार मावग्रा बिथांमोनखौबो आं खावलायहरनाय जादों बिथांमोनाबो बेफोरबादिनो जाहाथे थुलुंगा होबाय थायो बेबादिनो थुलुंगाजों एबा सापर्टजों अनसुंथाइ होनायफोरजों जाहाथे जायगा जायगा जाहाथे जौगाथिफोरखौ जाहाथे मावनायाव जाहाथे सापर्ट होयो होननानै आङो दिनै खावलायहरनाय थादों दिनै जायगा जायगा जे ससियेल वार्कार मावदों बिथांमोन आरो जाय बिथांमोना मावनो गोसो दं थाखा दंब्लाबो खायसे मावनो माने गोसो गैयैफोर एबा बेफोरबादिबो दं आरो सोरबा मावनो गोसो दङ
बे मावनो गोसो गोनां मानसिफोरखौ आं दिनै खावलायहरदों दिनै बे रादाबनि थ्रुयै आङो माने बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदिनो गोबां गाव गावनि जायगाफ्रावहाय क्लाबफोराव गेलेगिरि सेंग्राफोरजों लोगो लालायनानै जाहाथे सापर्ट होयो मोजां लामाजों राइट साइडजों जाहाथे दिन्थिलाङो फोरोंलाङो जौगानायफोरखौ जायगायाव लाबोनो हायो जाहाथे आं बेखौ खावलायहरनाय थाबाय आरो लोगोसे दिनैहाय जोङो जे 7टा टिमनो जोङो दिनै होनो हाबाय जे क्लाबखौ बे बिथांमोनखौ आं दिनै खावलायनाय थाबाय आंनि गोसो सिंनिफ्राय बिथांमोना दिनैनिफ्राय लानानै जाहाथे बे लोंग्रा एबा फेग्रा बुस्थुफोरनिफ्राय गोजान जानानै दिनै बे बल जार्सिफोरखौ लानायजों लोगोसे बिथांमोना मोजां गेलेनानै राइट साइडजों जाहाथे गावनि लाइफखौ दानो हानाय राइट साइड मोनसे मोजां लामाजों आगान सुरलांगोन होननानै आंनिफ्राय मोनसे आसा भरसा बिथांमोननि सायाव आङो दिनैनिफ्राय खालामनाय थाबाय आरो बिथांमोननि सायाव जाहाथे बिथांमोनखौ मोजां गाव गावनि लाइफखौ दाना लानो हागोन होननानै मोनसे आंहा आसा थाबाय আজিও আমি এই গলাডাঙি প্ৰাইমাৰী উপস্থিত হ'ব পাৰিছোঁ আমি ইয়াত চন্দনৰ লগত জাৰ্চি আৰু ফুটবল বিতৰণ কৰিবৰ কাৰণে আজি আমাৰ ইয়াত 7টা টিমক আমি 7টা ক্লাবক আমি জাৰ্চি বিতৰণ কৰিছোঁ খুব ভাল লাগিছে আমাৰ এই গলাডাঙি প্ৰাইমাৰী এৰিয়াত আৰু বহুত ক্লাব আছে কিন্তু সকলোক আমি দিব পৰা নাই 7টা মেইন ক্লাবক আমি দিবৰ কাৰণে সক্ষম হৈছোঁ জাৰ্চি আৰু ফুটবল উদ্দেশ্যটো এটাই যে এই অঞ্চলৰ ল'ৰা ছোৱালী ফুটবল প্ৰতি আকৰ্ষণ হ'ব লাগিব খেলিব লাগে খেলি আছে খুব ভাল প্লেয়াৰ ইয়াৰ পৰা ওলাই আহিছে আৰু আমি গম পাইছোঁ আমাৰ এই গলাডাঙি প্ৰাইমাৰী এৰিয়াতে জাৰাগুৰিতে মানে বিটিআৰ চৰকাৰ ফালৰ পৰা আমাৰ ফুটবল ক্লাব এখন হ'ব গৈ আছে চৰকাৰকো অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ প্ৰমোদ ডাঙৰীয়াক কিয়নো তেখেতে এই আমাৰ প্ৰতিভাটো চাইখিনি এইটো জেগাতে এখন ডাঙৰ ষ্টেডিয়াম বনাব গৈ আছে আৰু আশা ৰাখিছোঁ ষ্টেডিয়াম হ'লে আৰু ভাল ভাল প্লেয়াৰ ইয়াৰ পৰা ওলাই আহিব বৰ্তমান আমি 22খন ক্লাবক অলৰেডি আমি জাৰ্চি আৰু ফুটবল দিবৰ কাৰণে সক্ষম হৈছোঁ আৰু মোটামুটি আমি 32খন টিমক আমি জাৰ্চি বিতৰণ কৰিম আৰু আমি অক্টোবৰ মাহত এখন ডাঙৰ খেল পাতাৰ উদ্দেশ্য এটা আছে য'ত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আহিখিনি পাৰ্টিচিপেট কৰিব খেল খেলিব আৰু এটা কালচাৰেল মেলা নিচিনা হ'ব য'ত নেকি আমাৰ উত্তৰ অঞ্চলৰ মানুহে এটা সময়ত এনেকুৱা ভয় জীয়াইছিল তো আমি এইটোৱে বাৰ্তা দিব বিচাৰিছোঁ যে প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠী এখন মঞ্চত আহিখিনি ফুটবলৰ যোগেদি যাতে সকলোৱে এক্সপ্ৰেছ কৰিব পাৰে যে সিহঁতে চবে শান্তিত বাস কৰি আছে সেইটোৱে আমাৰ মেইন ইণ্টেনশ্যন আৰু ফুটবলটো এটা মানে আমাৰ গাঁৱৰ কাৰণে খুব ভাল কিয়নো গাঁৱৰ ল'ৰা ছোৱালী আমাৰ স্পেচিয়েলি ট্ৰাইবেল ল'ৰা ছোৱালী বা উৰাম বড়ো গাৰো বা জনী ইয়াত বহবাস কৰি সিহঁতে ক্ৰিকেট নেখেলে বেছিভাগ ফুটবল আৰু ভলীবলটো খুব ধুনীয়া কৰি খেলে সিহঁতে সেইকাৰণে আমাৰ ইণ্টেনশ্যনটো এটাই যে সিহঁতে ফুটবল খেলক আৰু ভাল প্লেয়াৰ হৈ আহক আৰু আমাৰ এই অঞ্চলৰ নামটো উজ্জ্বল কৰক থেংক ইউ गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथायनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाय बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि जेडी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाय फसंथानाव सोलोंथाय लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिंग फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाय लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन